Oh no! Dinaldi. 哎呦我的妈Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थ' नोंथांमोना न'आव ओरैनो दंब्ला जायफोरा गेम गेलेनो मोजां मोनो नोंथांमोना अनलाइन गेम गेलेनानै गोबां फैसा खामायनो हागोन। बे एप्सनि मुङानो जाहैबाय रामि नबल। नोंथांमोना बे रामि नबल एप्सनि सिङाव अनलाइन गेम गेलेनानै गोबां फैसा खामायनो हागोन आरोना बिदिनो। दा बे गेमखौ गेलेनो थाखाय नोंथांमोना आंनि डिसक्रिप्शनाव लिंक होखानाय दं। बेहाय थांनानै डाइरेक्टलि डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनानै लाब्लानो जाबाय। इनस्टल खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनांगोन। रेजिस्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बिदिनो रिसार्ज खालामनानै लानो हागोन। रिसार्ज खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जि गेमखौ गेलेनो मोजां मोनो नोंथांमोना गाव गेमखौ बासिनानै लाब्लानो जाबाय। बिदिनो क्रिकेट दङ, लुडु दङ, गोबां गेम दङ। आं दायो माने ड्रागन बिएस टाइगारखौ गेलेनानै देखायनोसै नोंथांमोननो। ड्रागन बिएस टाइगारखौ आं सबसे इजि मोनो। दा नोंथांमोनाबो रिसार्ज खालामखांनायनि उनाव जि गेमखौ गेलेनो गोसो गेलेब्लानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना गेम गेलेनानै देरहानाय रांखौ डाइरेक्टलि पेटिएम एबा इउपिआइ, गुगोल पे, अनलाइन बिदिनो उइद्र' खालामनानै लानो हागोन इउपिआइ, गुगोल पे फोरजों। दा नोंथांमोना डाइरेक्टलि उइद्र' खालामनानै गावनि बेंकआव ट्रेन्सफार जाखायो। बिदिब्ला लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानो, थाबैनो डाउनलड खालामदो। लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। गेलेदो, अनलाइन फैसा खामायदो। जानायफ्रा नायदो नै गुदलाब गुथाब मा जानो नागिरदों बिसोरो। पर'था। 哎呦我的妈सासेयाथ' लावदुमा लावदुमसो नांसिगोन नामखौ। है नोंसोर भिडिअ बानायबाय थाया माथो जानोसै। नै खाबायानो हामफेया आमलाय फिथाइखौ साहेबजों रायजागोन नोङो। नै आमलाया मेरला दङ बेहाय। गरमाव दायो जानांगौ। ओइ नै बेयाव गिदिर गिदिरथार मेरला बिफां आरोना। बिफाङाथ' ओइथिंबो लाइन थार ओइथिं। ओइ नै लोगोफोर ख्रिख्रिथार नै। वाव फिथाइया ख्रिख्रिथार नै। दायो आं गाखोनोसै दंफाङाव। बैखौ थांनायलाय मोजां थां। इयाव दहाय गामसा सोनाय प्लास्टिक दंमोनदां माथो। ए मेथाइ लानाय माबा लाजागोन। इयाव आखाइ नांदों। थांलाय उनाव थांलाय। ओइ प्लास्टिकखौ मेथाइ प्लास्टिकखौ लाना थां। आं जाबावबायसो। एसे गिदिर गिदिरखौ खा मोनहानायखौ। मेरला बिफां दं नै आमलाय बिफां। बैथिंनिया बारा फिथाइ गैया। ओइथिं दंबावो बिफां मेरला। बागान गेजेराव। जानो लुगैनानै लिंफै थाब जाबाय आंजों। बुरजाखा मोनगोनसो नङाबा। बा जि जाफैसैमोन खम सिख्लाफोर नुगौबा फैनानै बेरायफैयोमोन बियो। बिदिसोमोन। नै लोगोफोर जि बरिया ख्रिख्रिखा।
हारसिं जाजोबगोन जालाय नोङो मोनजायोबा हारसिं मोनजाबाय नै फानसै प्लास्टिकसे जि बरिया जाखादों नै बागाना आयै जि मोजां नुदों बोथोरा हाबाब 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 समायनाथार गासिबो ओरैजाय लामायाव दंजोबो आरोना बिफाङा ओइथिंबो दंजोबो बिफां आमलाइ बिफां गोजा ओमफ्राय ओरैबो दंबावो आमलाइ बिफाङा ओमफ्राय जों दायो थांसै मालाबा लांफैबावनांगौ जोंहा नै मेरला दं रावबो दा खावफैखा आं खिथाया आरोना जायगाखौ अबे जायगानि बियो जोंनि खाथियावनो दं बे आमलाइ बागाना साहा बागान खाथि जाखायो नालाय जोंना गामिया नै ओरैबायदि मोजां जादों बोथोरा